हौवाया माने केसियारमोन आरो फैसा लाग्रा हिन्जाव सोलेर फाननानै जाग्रा आरो रसमा ब्रह्म बिथांजोआ जुदि खुद गावनो मोजां मोननानै थांदोंमोनब्ला नैबे भिडिअ इन्ट्र'आ रायजो राजाफ्रा रसमा ब्रह्मखौ सेन्देलनि माला गानहोनाय गोबाव समनि उनाव बिनि उनाव नेक्स्ट भिडिअ आंखौ सिगाङावनो बुबाय थाखाबायना बुनानै ओमफ्राय भिडिअ खालामनांगौ आंनो नांगौ बिदि होननानै माने बुनानै फिसाया बुनानै जर जबस्ति भिडिअ खालामहोदों बांगाल हौवाजों नैबे भिडिअआ बबेनि नोंथांमोना मिथिनो थांगासिनो दङ बे भिडिअआ जाहैबाय बै समाव जिथुनाखि जाय हिन्जावा नङा होमबा जाय बर' सिख्लाया बांगाल हौवाजों गोबाथाब एकदम बोथाबलायनानै सिथाबलायनानै जिथुनाखि भिडिअ बानायदोंमोन मोसालायदोंमोन रिल्स बानायदोंमोन नङा होमबा नैबेनो आरोखि दा बे मोननै भिडिअनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों जिथुनाखि नैबे बेंगलराव जोंहा रैखाथि आफादजों हमजानाय अर्थात केबिआरे नङा होमबा नैबे अमृतसारमोनजों हमजानाय बिथांजोनि सायाव आरो जोंहा रसमा ब्रह्म बिथांजोनि सायाव दा फार्स्ट अफ अल नोंथांमोना सिगाङाव इन्ट्र'खौ नुनो मोनदों जोंहा रसमा ब्रह्म बिथांजोनि दा बिनि भिडिअखौ आं लास्टाव होनो थांगासिनो दङ बिथांजोखौ रायजो राजाफ्रा मानि खारनाव सेन्देल गानहोखो बा सेन्देलनि माला मानो सोनानै होखो आरो मेन सेन्देलनि माला ससे सोनानै बेखौ दुब सौनानै गालांदों नङा होमबा दा बिनि भिडिअफोरखौ नोंथांमोना गासिबो नुखाबाय जानांगौ बा सोरबा बायदिया नुवाखै जानांगौ थ' आइ हप नोंथांमोना नेनानै दङ बे गासिबो भिडिअखौ किसुमाना मिथिखाबाय बा किसुमाना मिथियाखै बेनि गेजेराव नैबे रसमा ब्रह्मनि भिडिअखौ होनायनि सिगां बा बिनि बाथ्रा बुंनायनि सिगां आङो नैबे बेंगलराव जिथुनाखि जा बर' आइजोआ बांगाल हौवाजों मोसानानै दायो केबिआरे आफादनि जिथुनाखि अमृतसारमोनजों हमजादों बा रैखाथि आफादजों हमजादों नैबे भिडिअनि सायाव आं बाथ्रा बुंग्रोनो सानदों नोंथांमोना बे भिडिअखौ किसुमाना गोबाङानो नुखाबाय बा किसुमाना नुवाखै बिनि ससे इन्ट्र'खौ नोंथांमोना नायनानै लाग्रो आरो बिनि उनाव बिथांजोआ माने ओरैबायदि खोथा बुंदों जे फिसायासो बा बै लानानै थांनाय फिसायासो बेखौ माने 5 बोसोरनि थाखाय फिसा जानाय हौवायासो माने बेखौ बुनानै बांगाल हौवाजों बिदि भिडिअ नांगौ फैसा जादोंमोन माने बाइक बायनायाव पालसार बाइक बायनायाव 15,000 फैसा दाहार लादोंमोन बे फैसाखौ हरनो हायिनि बिदि भिडिअ खालामनानै माने फासायनो नागिरनाय बा फान्दायनो नागिरनाय बेफोरबायदि बाथ्रायाव लांदों आरोखि नैबे हिन्जावनि बुंनाया दा बेसेबांसिम सैथो नोंथांमोना नायनानै लाग्रो जुदिहाय सैथोमोनब्ला बिथांजोनि भिडिअ बानायनाय इमोसनेला माबायदि जानांगौमोन आरो नैबे भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना नायनानै बुजिनो हागोन जे बिथांजोनि भिडिअ बानायनाय इमोसनेला मिनि खुसियै ना बले एकदम गाबहांखुहाङै बिथांजोआ मिनि भिडिअ बानायदों नोंथांमोना बेखौ नायबानो निश्चय बुजिना मोनगोन जुदि बिथांजोखौ सोरबा हौवाया बुनानै बा रायनानै बेफोरबायदि भिडिअ खालामनो होदोंब्ला बिनि सेहेरायाव नाय बिनि फाव फेसनाव नाय बिनि खुगायाव नाय ओरैबायदि मिनि हाले बियो बांगाल हौवाजों गोबाख्रब माने एकदम गोबाथुमलायनानै बियो भिडिअ बानायदों नङा होमबा एकदम गावनि गोसो मथे नुवाखै गावसो गोबाख्रबग्रोलायलायो फाफ्लियाव आखाइ होबानो नुदोंना अब्ला बेवहाय माब्रैहाय बियो बै सासे हौवाखौल' बियो दाय फान्दायनो सानखो बेवहाय गावनिबो थोजासे गोरोन्थि दङ जे बांगाल हौवा गावहाबो नागिरखादों नङा होमबा नोंथांमोना मा सानो नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन नायदो नाय माबायदि गावनो गोबाथब माने मिनि हाजो अब्ला नोंथांमोना बे बिथांजोनि भिडिअफोरखौ नुखाबाय नङा होमबा ससे फुटेजखौबो आं होबाय नोंथांमोना गासिबो भिडिअखौ फारि नायजोबलांनो हागोन जोंहा कर्नाटका बड' रैखाथि आफादनि अर्थात केबिआरे आफादनि सारमोन हाबा बिथांमोना मा कुइसन खालामदों आरो बे बिथांजोआ मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना गुवारै नायनानै लानो हागोन मुङा प्रेमिता नार्जारि गामियाव आंखौ गामिया मा गामि थालिरबारि अबेनि थालिरबारि खुंग्रिं थालिरबारि चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गामियाव कम्पासि नार्जारि होननानै गाबज्रियो ओमफ्राय दा बे भिडिअ भाइराल जागासिनो दा आंजोंनो जे थायोमोन बे आंनि माने आङो सासे हौवा दंखायोमोन आरोना सिगाङाव गथ'बो दंखायोमोन बे भिडिअ भाइराल जानाया नोंनि मार ना नोंनि नङा बेखौ जोंनो नांगौ बे भिडिअआ आंनिनो सार ओमफ्राय बे भिडिअखौ आं बानायनो गोसो जानानै आं बानायाखै माने आंनि सासे माने आंजों फैफानाय हौवा दंमोन नालाय जों सानैजों 5 बोसोर जाबायमोन थानाया मा नाम बिनिया बिद्दाव नार्जारि बुङो ओमफ्राय गामियाव बादाम नार्जारि बुङो आरो बेवहाय बेंगालराव राजु होननानै मिथियो नामा मोनथाम नामखौनो आलु लाजोबो बियो खुंग्रिं आवजारगुरिनि सार दा माने बे भिडिअ भाइराल जाबाय थानाया दा बिनि नारसिननायावनो जादों सार मानो होनोबा बियो आंखौ नारसिनबाय थाबाय बुंबाय थाबाय माने गंसे गारि लादोंमोन आरोना सिगाङाव पालसार गारि बे गारि लानायाव माने फैसा 35,000नि लादोंमोन 35,000नि लानायाव ओमफ्राय फैसा हरजोबनो हायैनि बेनाव फैसा लादोंमोन ओमफ्राय दा बेखौनो माने फैसा हरनो हायैखाय आंखौ पार्टियाव लांनानै जुरजुबस्ति भिडिअ खालाम होननानै बुंनायाव माने पार्टियाव थांखादों आरो जयैनो दंजोबखायोमोन दा बियो साइडआव थाबाय गावस्रा ओमफ्राय जों सानैखौ आरो आंखौ सिगाङावनो बुबाय थाखाबायना बुनानै ओमफ्राय भिडिअ खालामनांगौ आंनो नांगौ बिदि होननानै माने फैसा लादों आरो
फैसा जादों आरो बिनिफ्राय फैसा जानायखाय बांगालनिफ्राय बेसेबां जाया 15,000 15,000 दा बे 15,000खौ 15,000 फैसा जानानै नोंखौ बे भिडिअखौ बानायहोदों भिडिअखौ बानायहोदों ओमफ्राय आरो जौबो लोंबाय नालाय ओमफ्राय आंबो हमथास्लाबनो हायासै माने दा भिडिअ नोंबोथ' बानायफ्लांबाय बुजिनांगौमोन ना सासे बर' बिमा जानानै नङा होमबा सासे गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि नोंबोथ' लानो नाङामोन भिडिअसखौ आं लानो गोसो गैयामोन मा होनो आंजों बिदिनो हराव दावराव दावसि जालायखाबाय ओमफ्राय बिदिनो दावराव दावसि जानानै आंखौ बुथारनो मानो बिदि होननायखाय आङो माने गिनानै दा थांफानाय जादों आरो बेजों ओमफ्राय थांफानानै बिदिनो माथो खालामनो ओमफ्राय भिडिअ खालामनांबाय जोंखौ सानैजों दोनबाय गावस्रा साइडआव थाबाय ओमफ्राय आंनो खालामदों आरो भिडिअखौबो आंनो खालामदों ओमफ्राय आङो अखानायै ज' फेगानानै भिडिअखौ दानना लाजोबदोंमोन ओमफ्राय दा बे भिडिअ दाननायखौनो बियो गासिबो नायनानै आंखौ लक खेवहोनानै बुयै लक खेवहोनानै ओमफ्राय भिडिअखौ रिकभार खालामनानै लाफिनजोबदों बियो ओमफ्राय दा गावहा हिनजाव गोदान लानांगौ नालाय फेसबुकाव गोदान बिदिनो एकदम फेसबुकाव नाम्बार लायै सिख्लाफोरजों फन रायलायबाय थायो मायो बिदिनो दावराव दावसि जालायबाय थायो ओमफ्राय दा बेवहायनो आं बुंदोंमोन आरो बेबायदि जानो नाङा मानाङा होननानै बुंबाबो लाया दा माथो खालामनो ओमफ्राय बियो गावनो दा हिनजाव सासे गथ' गोनांखाखौ लानानै फैबाय दा हमजाफैबाय हमजानायाव दा आंखौ माने आंखौसो हमहोदों आंखौसो लेखौसो हरदों होननानै बिदिनो आंखौ भाइरेल खालामनानै हगारबाय आरो दा बेनिफ्राय नोंखौ जेनेबा बै समाव हाबा जाखानाय होननानैबो मिथिदों जों गामियाव नंगौ आं हाबा जाखानाय आरो आंना गथ'बो दङ दा आङो 5 बोसोर जाफैबाय बेंगालराव आङो आंनि बाबुखौ 5 बोसोरावनो गारनानै फैनाय बायदि जादों 10 बोसोर जाफैबाय दा गथ'आ सोरजों दं गथ'आ आंनि फिसायजोंनो दङ दा नोंनि बे फिसायजों नोंजों सोमोन्दो दंबावो ना गैला जेबो सोमोन्दो गैया जोंहा जेबो सोमोन्दो गैला गामियाव डाइभर्स जाखाबाय माने गासिबो डिसकास जाजोब्बाय बेनिफ्राय जेनेबा नैबे भिडिअआ बेसे गोबाव जाखो दा भाइरेल जानाया भिडिअआ 1.5 बोसोरसो जाबाय सार डाइभर्स जाखांनायनि उनाव ओहो डाइभर्सआ 5 बोसोरानो जाबाय सार डाइभर्स जाखांनायनि उनाव बे भिडिअआ नै 1.5 बोसोर जाबाय आरो भाइरेल जानायाथ' दासो ओमफ्राय भिडिअआ 1.5 बोसोर जाबाय 1.5 बोसोराव दा बियो गाव हिनजाव गोदान लाबोफिनबाय नालाय दा बेखौनो रिकभार खालामनानै आंखौ भाइरेल खालामबाय जाहाथे नैबे सिस्टारा बा नैबे आइजोआ जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसनावनो खामानि मावोमोन जा सिगाङाव नैबे अमृत सारमोना दायो केबिआरि आफाद गोदान दाबाय कर्नाटका रैखाथि आफाद नङा होमबा दा बिथांमोननि हमनायाव बा बिथांमोननि दांग्रोमनानै मोननायाव दिनै बिथांजोआ मा बाथ्रा फोरमायदों बिथांजोआ जे बुंदों जे सासे बांगाल हौवाजों भिडिअ खालामनाया बेयो माने गावनिनो बे रियेल गावनो खुद सिखार जादों नाथाय माने भिडिअखौ गाव गोसो जानानै बानायाखै बै फिसायनि नारसिननायाव बा बुबाय थानायाव बाइक गंसे बायनानै लानाय नैबेयाव माने फैसा दाहार नांदोंमोन बे बांगालनिफ्राय 15,000 थाखा नैबे 15,000 थाखाखौ हरनो हायिनि थाखाय बिदि भिडिअ खालामनो होदों फिसाया बुबाय थायो माबाय थायो होनना बुंदों पार्टि जानायाव लांनानै माने लोङै जायै खालामहोदों दा लोंनानै लानाय हिसाबै गावबो मोजाङै मिथिला माने थाल गैला जाहैबाय बेखायनो भिडिअखौ खालामबाय दा जुदिहाय फिसायनि नारसिननायाव बा बुनायाव जादोंमोनब्ला बै हौवानि नारसिननाय बुनायाव जादोंमोनब्ला बिथांनि सेहेराया बा मुदा गाबहां खुहां जागौमोन नाथाय गावनि गोसो बायदि मिनि हाले बिथांजोआ भिडिअ बानायदों बेवहाय बै हौवानिल' माबोरै दाय थानो नाथाय नैबे हौवाया थोजासे गोरोन्थि दङ मारै गोरोन्थि दङ होनना बुङोब्ला बे सासे कुकुर साला सैमानि फिसा बियो मिथियोना बे सैमानि फिसाया मालायनि फिसाखौ लांनानै जे गाव जुलि लागोन होनना लाना थांनानै मालायनि संसार जाखानायखौ आलो गोजोन रुजु रुमु रायजो जाखानायखौ बिसि फिसा थाखानाय फिसायफोर थाखानायखौ लानानै थांनानै सेना लांनानै मालायनि थोरसिनि ओंखामखौ सेना जाहैनानै दिनै मा खालामखो बियो गुबुन बांगाल हौवानि आखायाव गथायना हैदों बे खामानिया मोजां जादों नामा मूर्ख साला सैमानि गियान नोंसोर बायदि मानसिखौ साला एकदम गोथां डाइरेक्ट फासि होनांगौलै मिथिबायना उल्था खागदावनानै दोखो होनांगौ बेफोरबायदि मानसिफोरखौ एकदम आर्मि सासन होनांगौ रायजोफोर आर्मि सासन मिथिबायना दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसनाव खामानि मावबोनानै जोंहा मेंनाय जिथुनाखि सुबुंफ्रा कर्नाटका रैखाथि आफाद गोदान आफाद दानानै बिथांमोनहा दान्दिसेबो रेस्ट मोनला नामा बिथांमोनहा दासिमबो माने खस्थ'नि गेजेरजों गावनि डिउटि टाइम गावनि भेलु माने बेसेन गोसा टाइमफोरखौ गारनानैबाबो बिथांमोनखौ नागिर हमनो गोनां जादों बिथांमोनखौ सासन होनो गोनां जादों बिथांमोनखौ सुद्रायनो गोनां जादों नङा होमबा दिनै बेफोरबायदि जायोब्ला बेसेबां लासिंसिं जोंनि बर' समाजाव बर' समाजाव बर' हौवाफोर दंना गैला
आरो नोंथांजोआथ' हाबा जाखानाय सासे सिगाङावबो सासे फिसाइ गारा थांखानाय अब्ला दिनै नोंथांजोआ बै हौवाजों आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाहैगोन होननानै थांदोंमोन नोङो बै फिसाखौ गारनानै बै फिसाइखौ गारनानै दिनै मा एफा खर'नि बे बांगाल हौवाजों भिडिअ लाहैलायखो बांगाल हौवानि अननाय मानो नागिरहैलायखो नोङो लाजिनो रोङासै गन्थं दै हाबाखै नामा नोंहा गन्थंआव लाजिनो रोङा नोंहा साला नोमा नोमफा दंना गैया नों दा नोंबोफोर दंना गैया जाथि बंस दंना गैया नोमथै नोमादै दंना गैया नोमायफोर दंना गैया नोमानैफोर दंना गैया हा जाथियाव नोंहा हारियाव नोंहा जाथि खुरमा दंना गैया बंस दंना गैया लाजिनो रोङै एसेबो मान सनमान साननो रोङै साला बर' हारिखौ जाजोब्बाय नोंसोर साफा खालामजोब्बाय मिथिबाय ना दा नोंथांमोनासो मा सानसै आंनि साननायावथ' बेनो हिनजावसाया माने गावनि गोसो मथेनो भिडिअखौ बानायदों हौवाया थिनदों जानांगौ नाथाय गावबो गोसो मथे बानायबाय मिथिबाय ना बे फैसानि लबावनो गासिबो फैसानि थाखायसो जादों बियो बे माने बाइक कालसारनि थाखाय नङा बियो धान्दासो बे मोनसे धान्दा बिजनेससो मावहैदों बिसोर मिथिबाय ना ज' जानानै बिजनेस मावहैदोंमोन हौवाया माने केसियारमोन आरो फैसा लाग्रा हिनजाव सोलेर फाननानै जाग्रा मिथिबाय ना बेफोरबायदिसोमोन बेखायनो नोंथांमोना मा सानो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फरायहर दानिया फै जों नेक्स्ट स्टेपाव जोंहा रसमा ब्रह्म बिथांजोनि फारसे थांदिनि आंनि फरायनायाव आंनि बाबाया खोथा फोदों समाव नांगौ आंनि फिसाया फोदों दिनै बिफुद्रायाबो नुवाखै बेवायबो थांनांबाय जों बेसेबां न'आव दाखाल फिसाय सानैजों हब्रा नांलायो फरायनायावनो मानो हौवाजों थांखो नोङो फिसाइखौ इसिबां गाज्रि मोनबाय फिसाइजों नांलाय खमलाय जाबाय हौवा गोदान गोसोथों मानो थांखो नोङो बिमा बिफानाव थाया गारा थांमोन नों बिमा बिफानाव मिथिया आं गरम खाबा बिदिया मानो थाङा नों बेयाव मानो थांखो नों दानि गोरा रसमा ब्रह्म बिथांजोखौ जिबायदि रायजो राजाफ्रा बिसार खालामनायनि गेजेरजों सेन्देलनि माला गानहोदों आरो बिखुङाव दुबसौना गालांदों बाथ्राया सैथो सेन्देलनि मालाखौ गानहोबाय बे थिगानो जाबाय नाथाय ससियेल मिडियायाव होनायफ्रा एसे गोरोन्थि जादों नामा आं बेखौ बुंनो थांला जाय हक जिथुनाखि गोरोन्थिया मावबाय जेब्ला साजाया मोनखानांगौ आरो रसमा ब्रह्म बिथांजोनि सायावबो आहाबो माखासे कुइसन दङ बे कुइसना जाहैबाय बेनो रसमा ब्रह्म बिथांजोआ बै समाव फिसाइखौ मोजां मोनलायनानै लायामोन ना बलि नोंखौ जरजबस्ति खावनानै लायामोन ना बलि न'खरनि सोरनिबा नारसिनायाव नोंथांजोआ बे फिसाइजों जुलिखौ जायामोन नैबेसो आंना गिदिर बाथ्राया माने सोंथिया माने आंनि गोसो गोरबोआवबो सोंथि जाबाय थादों नालाय दा बेखायनो आं रायजो राजानि सायावबो सोंदों दा नोंथांमोन बेफोरबायदि जुदि जाबाय थायोब्ला जोंनि बर' समाजनि गेजेराव हाबा जालाय गारलायबा अब्ला जोंनि फिसा फिसौनि समाव बै इयं जेनेरेसनफोरनि समाव माबायदि जाहैगोन जों बेखौसो सिन्था खालामनांगौ जादों दिनै रसमा ब्रह्म बिथांजोआ बे फिसाइखौ नांला होननानै गारबाय नङा होमबा बेंगलराव गुबुन हौवाजों दोनखारलांबाय बे फिसाइखौ नांलाथाय नांला नोंथांजोआ न'आव बिमा बिफाजों थांनानै थायोब्ला माथो जायोमोन हा रागा जोबसान्दि फिसाइया बुजिसान्दि सानसे नङा सानसे बुजियो मानसिया अमात नङा मिथिबाय ना जिब जुनारानो बुजि रोङोबा मानसिया बुजिनो रोङै मा दङ दिनै बुजियाखै सानसे समाव बुजियो बैसोजों लेखा मानसिया लासैनो बुजिलाङो सोलायलाङो आखल आखुआबो नोंनि फिसाया दा जौ मदारु दुमदाखार खालामो रायो बुयो नोंसोरलाय माब्रा मैया दाख्लैनिसो गोदो गोदाय जोंनि मेगनाव नुबाय थानाय जों जोनोमनिफ्राय दिनैसिमबो दङ अयथासार फिसाइजों बुग्लिजानानैनो संसार जाबोनानै दिनैसिमबो बोराय बुरै जालायलांबाय दासिमबो दङ बेसाबा दा रुजु रुमु संसार जादों थिग बेबायदिनो सानसे बुजिलाङो मानसिया मिथिबायना बेबायदिनो माने उमाद नङा नालाय मानसिया बुजिनो हानाय गोहो मेलेमा दं नालाय सानसे नङा सानसे निस्सय बुजिलाङो दा रसमा ब्रह्म बिथांजोआ जुदि खुद गावनो मोजां मोननानै थांदोंमोनब्ला बै मोजां मोनलायनाय समाव 1 इयार्स 2 इयार्स 3 इयार्स 4 इयार्स 5 इयार्स किसुमाना मोजां मोनलायना हाबा जायो किसुमाना 10 इयार्स गाहाम मोजां मोनलायना हाबा जायो बिनि उनाव गारलायलायो नाथाय बै फिसाइनि बेकग्राउन्ड बाय'डाटाफोरखौ बे मोजां मोनलायनाय समाव मानो दुरनानै लानो रोंदिया मिथिदोंना मिथियाखैमोन बे समाव जे आंनि फिसाइ जागोननि गियान आखल आखुआ माबायदि गुबुनफोरजों लाइन मारियो नामा जौ लोंनानै सोरजोंबा नांलाय खमलाय खालामो नामा बिमा बिफाजों दुमदाखार खालामलायो नामा बिमा बिफानिफ्राय माने नाख्रेब संख्ल' जायो नामा नैबेफोरखौ नोंथांजोआ बै समाव मानो नायनो रोंदिया दिनै नोंथांजोआ हाबा जानानै गथ' सासे जोनोम होखांनायनि उनाव बिमा जानायनि उनाव नोंथांजोआ दिनै फिसाइखौ गारनानै गुबुन हौवाजों खारदों बेबो आसुरित बाथ्रा नोंथांजोआ मोजां मोनाखै फिसाइनि रागा जोबसान्दि बा गियान सोलायसान्दि नोंथांजोआ नोंथांजोनि बिमा बिफा दंना बे न'आवबो थांना थाहैथ'नायमोन आरो माबोरैहाय थांना थाहैनो
हाबा जाखाबाय जेब्ला मारैहाय बिमा बिफानि न'आ नोंनि न' जाबावनांगौ जाखो थैयो थाङो नोंनि न'खरा बै फिसायनि न'खरावनोसै जिउ जोबजासे नोंनि न'खर संसारा बे न'आवनोसै नोंथांखौ जिउ फोजोबोब्ला हयथ' आङो आंनि बिसिखौ जिउ फोजोबोब्ला बिनि दायनिगिरिया आं जागोन निस्सय आं सानसे भुगिनांगोन आयेन दङ आंखौ बिसार खालामनो थाखाय नोंथांमोनाबोथ' गामि दंना रायजो राजा दंना बिसार खालामनो थाखाय रायजोनाव मानो जनायदिया रायजोआ बिसार खालामासै नामा मा बै जोंहा रसमा ब्रह्म बिथांजोनि फिसायनि गामियाव रायजो गैया नामा गावबुरा सेक्रेटारि गैया नामा रसमा ब्रह्ममोननि प्रब्लेमखौ जे सल्भ खालामना होनो हानाय गामि दरनैजोंबोथ' मिलायनानै सल्भ खालामनो हायो गामि दरसेजों हायाब्ला नंगौना नङा रायजो राजाफोर नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनफोराव हर बेनि गेजेराव आंनि बुंनायफ्रा माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा निश्चय बर' फिसा हिसाबै आंखौ निमाहा होगोन होननानैसो आङो जोबथारनोसैयाव खावलायबाय आरो रिकुवेस्ट खालामबाय दा नोंथांमोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो साना जोंबो एसेबां गियानि गुनि नङा जोंबो माने संसार जानाय मानसि जोंहाबो 15 बोसोर जालांबाय संसार जानाया फिसा सानै जाबाय जोंबो माने एसेबाबो साननो हनो थाखाय बा गुबुनखौ साजेसन होनो थाखाय जोंहाबो एसेबाबो राइट्स दङ माने मोजां जा गाज्रि जा जुदि मोजां जादोंब्ला मोजांखौ लादो गाज्रि जादोंबा गाज्रिखौ गारदो नङा होमबा बेखौथ' आं बुंनो हाया जे गासिबो बाथ्रा आंनि बुंनाया सैथो गोजा होननानै नोंथांमोना खुद सायख'नानै लाबानो जाबाय बा नोंथांमोना डिसिसन लाबानो जाबाय आरोखि दा बेफोरबायदि जानो नाङा रसमा ब्रह्म सिस्टार आं नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे नोंथांमोना हायोब्ला मोजाङै मोजां मिलायनानै संसारखौ आलो गोजोन जालांफिन सिगाङाव जेरैबायदि रुजु रुमाय संसार जाबोदोंमोन बै साननैसोआव मोजां मोनलायनाय समाव जेरैबायदि मिलायलायनानै नोंसोरो गोसो खुसि हाबाखौ जालायदोंमोन बेबायदिनो नोंथांमोना संसार जालांफिननो नाजाबानो जाबाय स' थेंक इउ स' माच नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों निस्सय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आं मिजिंथिबाय